वेलकाम बैक टू द चैनल सिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आशा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। आंबो दिनैसिम बा दासिम मोजाङैनो दङ। दिनैहाय जोङो सावरायनो लादों बा सावरायनो लागोन दायो गोदानै ओंखारनाय हायनामुलि स्निथि खोन्दोनि सायाव। हायनामुलि स्निथि खोन्दोनि सायाव थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। लेट्स गो। नाय हायनामुलि स्निथि खोन्दोआ देग्लाय गोदानै ओंखारदों। स' मोजांनि बाथ्रा गोदान ओंखारदों। स्निथि खोन्दो जाफैबाय मोजांनि बाथ्रा। नाथाय दुखुनि बाथ्राया बेसो हायनामुलि स्निथि खोन्दोखौ गोबां लिक खालामबाय। यूट्यूब चेनेलावनो जा फेसबुक पेजआवनो जा अपेन खालामबानो मोनो। गोबां लिक खालामबाय। गोबां लिक खालामनायावहाय गोबां दुखु मोनदों आङो। मानोना हायनामुलि स्निथि खोन्दो दिहुननाय जाय बिथां फैला सार, मेन्डेला सार बा दाब्ला सार बिथांमोना मैया दाखालै फैला सारा फोरमायदों बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों आरो मैया आदा राजा खुंगुरनि यूट्यूब चेनेलनि गेजेरजों फोरमायदों। गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथाङा फोरमायबावदों जायफोर बिथाङा दासिमबो हायनामुलि स्निथि खोन्दोखौ गावनि निजा चेनेलाव लाखिबाय थादों बिथांमोना अननानै डिलीट खालामनांगौ होननानै फैला सार बिथाङा खावलायबावदों। आंबो बेखौनो खावलायो अननानै जायफोर बिथांमोना माने हायनामुलि स्निथि खोन्दोखौ यूट्यूब चेनेलाव लाखिबाय थादों अननानै नोंथांमोना रिमुभ खालामो जेन। आंबो आखाइ खबजोबनानै नोंथांमोनखौ खावलायो। नाय मोनसे फिल्म दिहुननायाव जेसेबां खरसा जायो बे खरसाखौ बिथांमोना मोनफिनाबो जानो हागौ। मिथिबाय? मोनफिनाबो जानो हागौ। स' मोनफिनाब्ला गावनि लस जानानैसो बिथांमोना फिल्मखौ दिहुनो। अब्ला बेबायदियाव आरो नोंथांमोना जुदि लिक खालामनानै होयो अब्ला बिथांमोननि गोरबो बा गोसो गोरबोआ माबायदि दुखु मोनगोन नोंथाङा एसे साननानै नायदो ना। बिथांमोना माबायदि दुखु मोनगोन नोंथांमोना एसे साननानै नाय। जुदि आं बानायनाय भिडिअखौबो सोरबा रिइउज खालामनानै आपल'ड होफिनोब्ला आंबो गोबां दुखु मोनगोन। आंबो गोबां दुखु मोनगोन। नोंथाङाबो दुखु मोनगोन जेब्ला नोंथांनि भिडिअखौ जों बा सोरबाया XYZ रि आपल'ड होयो अब्ला बिथाङाबो दुखु मोनगोन। स' अननानै बयबो बुजि। मिथिबाय? बर' फिसाजों बर' फिसा बिदि दा खालाम। जोंनि हारिमुआ गोबां दावगानांगौ दंबावो। दासो मथर हांदों आरो बारस्रानो फिथाइ थायनो गोबां सम नांबावगौ। स' बेनिखायनो बयनिबो हेफाजाब नांगौ। स' बेबायदि खालामनो नाङा। अननानै नोंथांमोना बयबो बुजिज्लायदो। जुदि नोंथांमोना फैसा खामायनायनि मिजिं लानानै यूट्यूब चेनेलाव जुदि बिथांमोननि भिडिअखौ हगारदोंब्ला बे गोरोन्थि जादों। नोंथांमोना फैसा खामायनो लुबैदोंब्ला यूट्यूब चेनेलाव गावनि टेलेन्ट, गावनि रोंगौथि बा गावनि मोखांखौ लानानै गावनि भइसखौ लानानै नोंथांमोना यूट्यूबाव भिडिअ हो। नोंथांमोनखौ रावबो जेबो बुंनो हाया। मिथिबाय? नोंथांमोनखौ रावबो जेबो बुंनो हाया। मानोना नोंथांमोननि बेयो राइट्स, माने नोंथांनि राइट बेयो। नोंथांनि भइस, नोंथांनि टेलेन्ट, नोंथांनि माने फेस थानानै नोंथाङा भिडिअ खालामबाय थानाया नोंथांनि बे मोन्थाय। नोंथांखौ रावबो जेबो बुंनो हाया। नाथाय बेबायदि खालामनायनि अनगायै नोंथाङा जुदि मालायनि प्रडाक्शनखौ सिखाव खालामनानै गावनि चेनेलाव आपल'ड होयोब्ला बे आयेननि बेरेखा। बेबायदि खालामनो नाङा। स' आं बेखौनो खावलायनो सानो जायफोर बिथांमोना दासिम हायनामुलि स्निथि खोन्दोखौ यूट्यूबाव आपल'ड होबाय दङ बा होनानै लाखिबाय थादों बिथांमोना अननानै डिलीट खालामफिन। अननानै डिलीट खालामफिन। मिथिबायना? यूट्यूबा ओरैबायदि मोनसे प्लेटफर्म जाय नोंखौ दान्दिसेनि गेजेरजोंनो बबेबा हाजो थिखिनियाव दैखांना लांनो हायो आरो दान्दिसेनि गेजेरावनो नोंखौ खोलैफिननोबो हायो। बेनि थाखायनो यूट्यूब प्लेटफर्मखौ मोजाङै बाहायनाया बयनिबो गोनां। यूट्यूबा मोजां मोनसे ससियेल मिडिया आरो प्लेटफर्म। स' बयबो मोजाङै बाहायनाया मोजांथार, गोनां। बयबो बुजिनानै अननानै जाहाथे स्निथि खोन्दो हायनामुलिखौ रिमुभ खालामफिनो आं बेखौनो खावलायबाय। जाहाथे जोंनि फिल्म इन्डास्ट्रिया दावगाबावनांगौ दङ। आं जायफोर भिडिअखौ बा आं जायफोर हायनामुलि 7खौ जायफोर चेनेलाव नुदों माने बिथांमोननि चेनेला बबेबा चेनेला 1K गैजोबा दासिमबो। 1K साबस्क्राइबारानो गैया। सोरनियाबा दङ 850, 750। बेफोरबायदि चेनेल लानानै नोंथाङा जुदि मालायनि भिडिअखौ हगारोब्ला माने
साबस्क्राइबार मोननो थाखाय वाच टाइम खालामनो माने कमप्लिट खालामनो थाखाय नोंथाङा मालायनि भिडिअखौ हगारोब्ला बे गोरोन्थि जादों। हायना मुलिनि अनगायै बेलेग भिडिअखौनो नुवाखै सोरनिबा चेनेलाव, स' बियो डाइरेक्ट माने बे हायना मुलिखौ होनानैनो माने फैसा खामायनायनि मिजिं लादों, बिदिबा गोरोन्थि जागोन। नोंथाङा अननानै बेफोरबायदि दा खालाम। स' आं नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो खावलायबाय, हायना मुलि स्निथि खोन्दोखौ जायफोर बिथांमोना दासिम आपल'ड होनानै लाखिदों अननानै नोंथांमोना रिमुभ खालामफिनो, आं बेखौनो खावलायबाय। दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै बोरै मोनो अननानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर, आरो अननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै हो, आरो जायफोरा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जै बर' हारिनि जै, बाय बाय।